आं दा दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सा धन्दमा दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड टाइगारखौ जोंनि जि फरायसा आफादनि जानानै सा धन्दमा दखना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनाय जाबाय आरो दिनै जोंनि जि दुलाराय बुहुमनाङैनो बर' रायजो राजाफोर गासैखौबो खुसिजों रंजानायजों गोसो गोथारै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बावनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। दा जों दिनै जोबोर रंजानाय मोन्दों। दिनै 52 बोसोर सोमावसारनानै दिनै बर' रायजोनि मोनसे सुक्ति बै सुक्ति खालामनाय जादों। बेयाव NDP आरो NDPS आरो बेवहाय दंबावो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ जयै दिनै बर' फरायसा आफाद जों लोगो नांनानै जि जोंनि बर' रायजोनि समस्या बै समस्याखौ सुस्रांनो थाखाय आरो नैबे थामथि खेबनि सुक्तियाव जे बर' रायजोनि समस्या बै समस्याखौ मोजाङै रायजो जालांनो एबा जोंनि हा हु संरैखा खालामनो थाखाय बै थामथि खेबनि सुक्तिखौ जों दिनै सुक्ति खालामनाय जादों। नोंथाङा बोरै मोनदों जा सुक्ति थामथि जा सुक्ति बे सुक्तियाव गोबां जिल्लाफोरखौ सोसननाय जागोन बेयाव नोंथाङा बोरै मोनदों नोंथांनि गोसोआ? बेहाय दिनै बुंनांगोन जों खोब रंजानाय मोन्दों आरो फारसेथिं जों दुखुबो मोन्दों। मानो होनबा जोंनि जि नांगौ बायदि बै नांगौ बायदिया जाफुंजोबनो हायाखै। दिनै बिटिडिनि बाहेरायाव गोबां बर'फोर दंबावो। बै बर' रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि जि सोमावसारनाय हाबाफारि बेयाव जोंबो जि बिटिडिआव थाफानाय रायजोजों समानै बाहागो लादों। थेवबो बिटिडिआव जि हाबाखैबाबो नैबे गोदानै सुक्ति जानाय जि बिटिआर बै बिटिआरआव हाबाखैबाबो बिथांमोनखौ मोनसे कमिसननि गेजेरजों सोसननानै लाखिनायनि थाखाय राहा लामा खालामनाय जादों। रायजोखौ मा खावलायनो सानो नोंथाङा दिनैनि बे रंजानायनि सानाव? आंथ' रायजोफोरखौ दिनै जोबोर मोजां मोन्दों। दिनै बेसेबां गोबाव समनिफ्रायनो जोंजों जि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनजों लोगो नांनानै ज'यै सोमावसारबोदों जि बर' रायजोनि थांना थानायनि मोनसे होननानै आं खोब गोजोननाय मोन्दों, खोब रंजानाय मोन्दों। बे समाव आं जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद धमधमा ओनसोलनिफ्राय जानानै आं हरनायखौ बावहरो आरो दिनैनि सानाव आं गासैखौबो रंजानायखौ लुबैयो। दा माबाफोर हाबाफारि दङ नामा नोंथांमोना? दा बे हाबाफारि माने जोंहा मोनसे फ्लेग बिर होनाय हाबाफारि लादोंमोन आरो बेहाय गुफुर फ्लेग जि गोजोन खौसेथि सान्थिनि थाखाय बेखौ दिनै जि फोसावनायनि सुक्ति थामथि खेबनि सुक्तिखौ फोजावनायनि एसे लेट जानायनि थाखाय जों बिर होनो हायासै। दा बेखौ जोङो गामि गंफ्रोमबो आफादगिरि आरो नेहाथारिखौ जोंनि ओनसोलनिफ्राय रायजो राजाखौ लानानै जों खावलायहैगोन जे बेखौ गाबोन फुंनि 8 बाजिनिफ्राय जोङो बिर होनाय जागोन जि सान्थिनि गुफुर फ्लेग खौसेथिनि गुफुर फ्लेग आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आं दा धन्दमा सा धन्दमा बर' फरायसा आफादनि मावख'आव दङ। बिथांमोना जोबोर रंजागासिनो दङ। बर'फोरनि जा 50 बोसोर दिन्दां जानानै थानाय जा बड'लेण्ड बेखौ दिनै जाफुंहोबाय। बिथांमोना जोबोर रंजागासिनो दङ, जोबोर बमा गावगासिनो दङ। मोनसे जोबोर सुखुनिजों बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि गासै नायगिरिफोरखौ आङो साबायखर जासियो। नोंथांमोना